फिसाजो थुफैबायनो स' गाइस जों दा नै दोङो गरेस्वर दुर्गा फुजायाव मा थुफि बले होनदों बले होनदों मा न' बरिया गाइस जों दा नै गरेस्वर दुर्गा फुजायाव दोङो नै बिमानिया सलाया 150 लांगाया 600 सिन्देला 300 1000 थाखायाव बरिया फिटिं जाय बिथांमोना हिन्जावनि 1000 थाखायाव दुर्गा फुजायाव कमप्लिट ड्रेस होनो हायो बिथांमोना कमेन्ट खालामसो आंनो जि बरिया जानाय माला मानिखायो फैसा गैखो होननानै नामा मा होनदो इखो नाङा होमबा माखो नै गोजाखौ गोमोखौ नाङो मा गोमोखौ फिसाजोआबो बेराद रोंथारनाय जाबाय जानिया नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जों दा इयाव थांलायनि आरो बर्थमान निलायनो ओरैनो मुनु अ बारनायखौ नायदो निला आब्ब'लै आब्ब' रमा आब्ब' नोंबो गाखोगोन नों हानाय नङालै मा हानाय नङा हायालै मा देनां देरबा गेलेगोन दै नों हाया ओइनै अ माव इ मावथ' र' मेवनायालाय मा आयो ओइनिथिं आरो आदाया नायलायनो आदाया ओइ पवा खाट्रा ओइनै आदाया खाट्रा नङा थौ खुलुमहैग्रोनोथ' माथो दा जोंनि बेलासि फैबाय बरियानो बे गरम मोननावबो दहाय सानजौफुङाव बा बिराद फुर्तिमोन निलायनायथिंबो नाय बरिया निला गरेस्वर स' गाइस नै खुलुमखांबाय मन्दिरा नै सुलाखो खोलैमा सुलाखो बिलाइ पुरा दुस' खालामबाय थायो आरोना नोंथिं फैलाय मा निला नोंथिं फै सोन खालामदो माथो निला पुरा खुलुमखांबाय जोङो नै फै मा फट' थिखांनोसै फै थांसै ओइला दुस्थुयैनो नायथारा जाबाय ना मा जाबाय फुजा खालामनाया जाबाय जोंनिया फुजा खालामनाया जाबाय खामायना खामाखै सलाय दुर्गा माइनो फै थांलायनोसै जोंहा न' गिदिं थांलायनोसै जोंहा नङा गिदिं थांलायनोसै गाइस होनदे नोंनियाबो दोङो निलानि फटा दे बाबा दे दोङो नोंनियाबो दोङो आइनियाबो दोङो स' गाइस जों दा गिदिंनो थांलायनोसै आरो न' नै फुजा थिलिनिफ्राय ओंखारबाय मा फुजा थिलि माने मन्दिरनिफ्राय दुर्गा मानिफ्राय बेनिफ्राय थांलिनोसै सेन्देल गाननानै बे जाबा मानि फार्स्ट दुर्गा फुजा नामा बिलुन लाबाय फार्स्ट बिलुन दे मा बिलुन फुस बुंनाया नों मिथिद' फुस बुंनाय नानो फार्स्ट जामाया माबासो बिदि बिलुन फार्स्ट दुर्गा मा नायनाय मा दुर्गा फुजा बेनिफ्राय नैखो नांगौ नैला निखो नांगौ मा नाङा नांगौ नांगौ नैनो निला लाइट जों होयो लाङा दे होमबा सर्ट जाबाय बेगोन नामा ओइथि थांलायनोथ' मा ओइथि थांलायनो हामाखौ मिथिखायो ना हामाखौ गदा लानायखौ दिनुदोलै बिलुन लानायखौ 60 30 रुपिस 30 लायो दखानाव नामा बिलुन माखो नांगो पायनो बिनिनो रोंनायानो जाबाय जोंहा फिसाजो पा बेनो रोंनाय जाबाय मा नोङो नै बिनो रोंनाय जाबाय जोंहा फिसाजोआ माने किमान लय এইটো কিমান লয় ডলফিনটো बेखौ नाङालै मा नाङा दे न' नों दानो गेलेनानै जायाखै इदो नायबाय थादो खनसे दांना नाय दां दे नोंनिया बिलुन लाबाय निला नों गेलेनानै जायाखै नों गुड जामाया मानिखायोलै न' मोजां itu aw nama nang beda nang ada no hama puta iku mana sulia ya ang dangni de mana lah mansi bara jaba गरेस्वर फुजियाव दा हरस जागोन प्राय मानसिफोरा हरस नायखाजोबो उतला मा होनदो गान्दु ओइ बे गान्दुखौ मा बुङो हमे गारुटी किमान लय काका खम नाय दे गोजा मोनसिगोन लानो नोंनिखौ गान्दु लानो मा नोंनो गान्दु
दाउखौ नाङालै गान दुलाबाय मा नै गोज्जा गान दुलाबाय आरो मा दाउ नांगौ खोमा दाउ नाङा दे न' नैखौ हो इखौ नाङा नोंनो बा tuh लाबाय मा लाबाय tuh बेचां लानोसै मेथाइ लानायथिं हिन्जावफोरा फुजा फैबा माबा खना माबा माबि नायसै हौवाफोरासो एख' खनलाया न' खिन्थु आसरित घटना आरो इयावनो बिजनेसमेनफोरा बे मोजां खामायनो रोंगोलै एक्सुवेलि मोजां खिन्थु हौवाफोरनि एख' मोना टुपि ससमा इनि बादै हौवाफोरा फ्राय बायानो मा बिमा फिसाजो नै फिसाजो आसियावसो थाबायखायो जोंनिया आङो मोखांखौनो खासिखौ नुबा खासिखौनो मामा मेव ओइ मामा आवखौ मोननायखानिलाय बिलुन गारायलायो आव नामा फिसाजोआ रोंथारनाय जाबाय जोंनिया माबा बिनो स' गाइस बेलेगफोरा फुजायाव फैबाथाय चावमिन मम' माबि जालाङो जोंना नै ओंखामसो जाखायो बिबिन लास्ट जोब्बाय टाटा बाय बाय